खुलुमबाय रादाबखौ फरायदों आं राजीव बसुमतारी। बे समाव गोजौ फरायसालि फोरोंगिरिनि साख्रिनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं आरो गोबां रोंगौथि बिथांमोना अनलाइनबो खालामगासिनो दं। नाथाय बर' फरायनाय बिथांमोना बे साख्रियाव मोनसेल' बड' आयदायाव अनलाइन खालामनो हानाय जादों। नाथाय बर' फरायनानै बिगियान सानखान्थि बायदि बायदि आयदानि सायाव खालामनो हाया। बेखौ लानानैनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि मावख'आवबो गोबां फन कल खालामनानै सोंहरनायबो जागासिनो दङ। बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारी बिथांखौ सोंथि खालामनायावहा बेनि सायाव गुवारै फोरमायना होयो। लोगोसे बिथाङा फोरमायबावोदि 4 लेंगुवेज आरो NEP थामहिनबा निउ एडुकेशन पलिसिखौ लानानैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारी बिथाङा गुवारै फोरमायो। दानिया फैदो बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि फणीन्द्र बसुमतारी बिथाङा मा फोरमायो आबुङै मिथिनो लादों। निउ एडुकेशन पलिसि फैनायाव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा प्रब्लेम जानाय नङा बेखौ जोङो बिसास खालामो। मानो होनोबा निउ एडुकेशन पलिसिया बेवहाय भार्नाकुलार जिखिनि जोंनि मिडियाम बा गावनि मोनसे इन्डिजिनास लेंगुवेजफोरखौ सनमान होनानै मोनफ्रोमबो मिडियामखौ फोथांनानै लांनायनि बा फोजौनानै लांनायनि मोनसे प्रक्रिया खामानि मावनायखौ जोङो दिनै नुदों। दा बेखायनो निउ एडुकेशन पलिसि फैयोब्लाबो जोंनि मिडियामा गिनांगौ जेबो थानाय नङा बेखौ जोङो साननो हायो। बे समाव आरो हाई सेकेन्डारिनि माखासे माबा फैदों मास्टारनि माबा फैदों एप्लाइ खालामनाय बेयाव मोनसेल' बर'फोरा मोनसेल' साबजेक्टखौ एप्लाइ खालामनो हानाय। दा बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंबोबाय थादों आसाम सरकारा सोलोंथाइ बिफाननिफ्राय जे मोनसे एडभार्टाइज होदों जे पस्ट ग्रेजुवेट माने टेट आरो बे टेटआव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा बेवहाय गासै माने 2272टा पस्ट बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय जाय बेबायदि मोनसे थासारि फैदों। मानो होनोबा बेवहाय मेनसन खालामदों जे बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थानाय जानांगौ। दा बे बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि जोंनि आसामाव गंसेबो गैया। जोंनि जिखिनि मिडियामनि स्कुल दङ बेयो हाइ स्कुलसिमल' मिडियाम अफ इन्सट्राक्सन बेबायदि दङ। दासिमाव जोंनियाव हायार सेकेन्डारि बर' मिडियामनि गैया। जिखिनि स्कुल दङ बेयो असमिया मिडियाम हायार सेकेन्डारि बा जिखिनि स्कुल दङ इंलिस माने हायार सेकेन्डारि। दा बेखायनो आसाम माने सरकारा सोलोंथाइ बिफाननिफ्राय जिखिनि मोनसे एडभार्टाइजमेन्ट होनाय 2272 बेवहाय जोंनि फरायसाफोरा एप्लाइ खालामनो मोननायनिफ्राय माने डिफ्राइड बेबायदि मोनसे थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ जोङो खावलायबाय थादों, जोङो दाबि होबाय थादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा बर' थुनलाइ आफादाबो बेखौ रेक्टिफाइ खालामफिननांगौ बिनि मोनसे करेन्डाम माने होफिननांगौ होननानै जों बुंदों। थिग बेबायदिनो दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो PGD टेटनि बिटिआरनि फरायसालिफोराव गासै 142टा पस्टनि थाखाय बेबायदि एडभार्टाइज होदों। दा बेवहायबो आसामा जेरैबायदि एडभार्टाइज होदों जे जोंनि बिटिआरावबो बेबायदि सेम एडभार्टाइजमेन्टखौनो जों नुदों। दा बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बुंदों जे 143 जिखिनि पस्ट बेवहाय एडभार्टाइज जादों। जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरा बा बर' मिडियामनि बेकग्राउन्डनि फरायसाफोरा 143 माने पस्टआवबो एप्लाइ खालामनो हानाय सरकारा खालामनानै होनांगौ जोङो आपिल खालामदों। आरो बिथांमोननि जेनाखि मोनसे एडभार्टाइजमेन्ट बेखौ सोरांफिननायनि गेजेरजों थाबैनो बेखौ रेक्टिफाइ खालामनायनि गेजेरजों करेन्डाम होफिननांगौ होननानै जोङो दाबि खालामो। बर' रावखौ 4 लेंगुवेज खालामनो जाबसिन हानाय 4 लेंगुवेज जे आसाम सरकारा दिनै मोनसे निर्देश बा मोनसे पलिसि लानानै फैदों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आगोआव जेरैबायदि अफस खालामदों बा बर'नि माहारियारि आफाद माने बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि अफस खालामदों जोंनि स्टेन्डआ दाबो क्लियार। जोङो 4 लेंगुवेज फर्मुलाखौ जोङो माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। जोङो बर' लेंगुवेज जोङो बिमानि राव हिसाबै जों फरायो, सेकेन्ड लेंगुवेज जोङो इंलिस फरायो आरो बेबायदिनो जोंनि हिन्दीखौ जों फरायो। अलरेडि जोङो मोनथाम लेंगुवेजखौ जों फरायो जोंनि थाखोआव। दा बेवहाय एनादार जुदि असमिया लेंगुवेजखौ बेवहाय कम्पालसारि 4 लेंगुवेज फर्मुला लाबोनायनि गेजेरजों जुदि जाबसिनोबा जों बेखौ माब्लाबाबो जों गनायनो हानाय नङा। बेखौ जों जेब्लायबो अफस खालामो। बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 3rd लेंगुवेज जिखिनि फर्मुला 3 लेंगुवेज फर्मुला बे फर्मुलाजोंनो थांनांगौ। मानो होनोबा नेसनेल बा इण्डियानिनो गुबुन गुबुन स्टेटआव जिहेतु 3 लेंगुवेज फर्मुलानि गेजेरजोंनो एडुकेसन होनायनि जिहेतु प्रक्रिया दिनै सोलिबाय थादों जोंनि आसामावबो बियो जानांगौ होननानै जोङो दाबि खालामो। BUनि जा VCनि थासारिया माबोरै जानांगौ? BUनि भाइस चेन्सेलरखौ रिमुभ खालामनांगौ, गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि इस्युखौ जोङो रेज खालामदों बे समस्याया समाधान जायागौमानि बा गोदान भाइस चेन्सेलर थिसन जायागौमानि जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे इस्युनि सायाव जोङो बाथ्रा बुंबाय थागोन। बे इस्युखौ लानानै जोङो सोमावसारबाय थागोन आरो बे इस्युखौ लानानै जोङो बिटिआर सरकार बा आसाम सरकारखौबो जोङो खावलायदों बा गभर्नरनिसिमबो जोङो लाइजाम लिरहरदों। आनटिल एन्ड आनलेस बिथां दानि प्रेजेन्ट माने भाइस चेन्सेलरा जुदि रिमुभ जायागौ माने जोङो जिरायनाय नङा। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो।
जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जान्जि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।